खुलुमबाय once again welcome back to my channel दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङैनो मोजां दं दिनै आङो मोनसे ब्लग लानानै फैनो नागिरदों जे जानायनि ब्लग दाउसा जानाय देहाया जोबोद दुरबल आङो दासान्दि फिजिकेलि बिराद उइकआव दं बेखायनो दाउसा सिथारनानै जानो नागिरदों न'आव दा बेनि आङो मोनसे भिडिअ लानानै फैनो नागिरदों लोगोफोर स' नोंथांमोना बयबो अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दुन्दिया सामब्राम बिलाइ बानलुजों सामब्राम गुफुर देनाय पाँचफोरन मस्ला देनाय दाउसा एवनानै जानोसै फायखारिफ्रासो जा मोजां गोदायो बिसिना साइज जायो दाउ एवखांबाय नै ओमफ्राय दालि जहल जों जानोसै खुरसै आफायालाय दालि जहल हालदै बारा नाङै बादि नुदोंब्रा बरिया बानलु बाथोन दुन्दियाजों ओंखाम दाउजों मस्ला मस्लि होनानै एवनाय ग्रेभि स्टाइल ना मा होनो सोलायबाय लोगोफोर ओंखाम जानोसैखाय कुरकुरे mana lihat sih physically weak nalah tuh bedorjang जादों एसे मोजां जानो हादों साला आथिंसो एरफुग्रा बेखौनो जाबाय Hey guys बे ब्रादार राजा खुंगुरानो मैया खदै गहोदों ओंखायनो आंबो दिनै दाउसा बिराद जानो गोसो जादों बेना हांनाय मालाय आरो बुलाय जाखादों बेनाथ' आंना एवनायसो आरो मालाबा हांनायखौ जागोन आं बे ब्रादारनि बादि बिथांनिसिम आङो थेंक्स होबाय दैहुं बाहायासो गोजानाव दंहैयोनो बिथाङा नुफ्लांबायबाथ' खदै गबाय बे मालाय बेना दाख्लैना दाउ खासिबावसोनो फंबाय
खासिया माइ जाबाय Gila boरमा खासिया माइ जाबाय Ang gak boleh, jangan halak. Kamu nggak boleh? Last piece. Boria. Thank you. उफायथ' गैया ओंखाम जाखांनानै नै सेलेखा जानोसै आं बारा मोजां जायासै लोगोफोर संनाया आरो भिडिअ लानायाबो कम्फर्टेबल जाया एखमबा समाव आरो देहायाबो सुग गैयाना नै आं मुलिसो लोंगासिनो दं जियानो जाया मानो नोंथांमोन आंगो लोगोफ्रा भिडिअखौ नुबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामना हो कमेन्ट खालामना हो शेयार खालामना हो लोगोसे जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान बे बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जायफोर बिथांमोना साबस्क्राइब खालामखानाय बे बिथांमोना खनानि बेल आइकनखौ थुना हो जाहाथे आंनि भिडिअनि गोदान गोदान नटिफिकेसना बिथांनिसिम सौहैयो हामबायसै थैंक्स फॉर वाचिंग माय वीडियो लव यू ऑल गाइस